दिनै आंनि आइ बांबुलियाव थानायमोनबा सिख्ला जाहां-जाहांआनो जालायसिगौमोन खोना। दिनै हारसिंखाय बिमाया गैयैखाय बेसेबा गोसोखांदोंलै आंनि फिसाजोखौ। अबाव लांनानै अबाव बुथारहैखौ आंनि फिसाजोखौ साला बै दाला मोखां आरो जांगिला फाफिया गावसोरबा अबाव दंहैयो मा जाखो ना एम्फौ नांनासो थैबाय बायबाय। एम्फौ नांनानै थैबाबो जायोलै रहर। नङा बिसोरखौ मानो उपर बालाया लाखिबाय दङ दाबो मानो थैयाखै थैबायना थैयाखै थैबाबो दा बोरै खोनानो सोर खबर होनो थैबाबो जायोलै बिसोर थैबाबो जायो। बे दाला मोखां रांखावरियाबा जेलनिफ्राय गबायना गवाखै आरो बै जांगिलायाबा खेबसे मैथास्रि लानायावनो खबर लानो थांनांसिगोनलै आं। न'आवसो ग्रोन फैना दंफैना मायोबा मैथास्रियाबो हौवाखौ लाखिनोबो हानाय माथो आरो हौवा नालाय जेमानबाबो लाखिखागोन। र' खबरखौनो लानो थांमारनांसिगोनलै बै जांगिला फाफिखौ। आखाइ आथिङा मानगासिनो नोंखौ मोनबा जायगायावनो सेथेना फैखागोनलै आं सेथाखाना फैगोन। रखर आंजों तालि बालि गैयालै आंनि बिबार रखम फिसाजोखौ नोंसोरो लांबा लांनानै बुथारहैदों साला एसेबां फाफि नोंसोर फाफिया मानो दाबो थांना दङ फाफिफोरा मानो थैनो रोङाखै नै सुखुलालै आं थानो। अजा सगावनो मालफुवाजों साहा लोंनो थांसै आं। न'आव थाबा फाग्ला रखमसो मोनोलै रावबो गैयाबा हिनजावबो गैया। जिखिजाया मैथास्रि लानायाव बै जांगिला बैथालाखौ खेबसे खबर लानो थांसै। ओमफ्राय जुदि जांगिलाखौ आं नुमारोना बिजोंनि न'आवनो सेथारखाना फैखागोन रखर आं रावखौबो नाया आरो रावखौबो खाथिरबो खालामाखाया। जायदं मा खालामदों? दाख्लैआबो मालाय नोंनि गस्लाया गोदान। औ जायदं आंनि गस्लाया गोदानथ'र' बोरै नुदों मोजां नुदों ना? दाख्लैआबो मोजां नुखादों नोंनि गस्ला गोदानखौ। औ नोंहाबो आंनि बायदि गांसे बायबानो जाबाय दे आइखौ बायनो होबानो जाबाय। आं गस्ला गोदान बायनो होयो आइनो ओमफ्राय आइया आंनो गस्ला गोदानखौनो बायना होआ खालि फैसा गैयाल' बुंबाय थायो। औ नोंसायाबो अबाव फैसा मोनबाय थानो देनाय हारसिंना नोंसायाबो नोंसा बाबा थानायमोनबाबो बेलेगमोन दा नोंसा हारसिंना अबाव मोननो नोंसायाबो फैसा। जोंहा मानो आफा गैया? दाबे आबौ बयनियाबो आफा थायो जोंहा मानो आफा गैया आंनिया मा आइयाल' हारसिं। आं दा मा होनना खिन्थानो? दाबे आबौ जोंहा मानो आफा गैयालै नों खिन्थानाय? माबा जायदं आं न'आव थांसै दे अमा आदार होनो दं आंनियाबो। माबा जोंहा मानो आफा गैया बेखौ खिन्थाग्रोना जोंहानि आफाया मा जाखो अबाव थांदों मानो गैया? आं उनाव खिन्थागोन दे जायदं आङो अमा आदार हैग्रोनि बेसेबा उखैखाबाय आंनि अमाया। मालायबा बयनियाबो आफा थायो आंनियाल'सो गैया आइयाल' हारसिं मालाय दाबे आब'लानि आफाया मिथाइ गेदेर गेदेर लाबोयो। आंनोबो आफा नांगौ आं आइनियाव आफा बिगोन। जायदं ओंखाम जानो फैदो। जाया आङो ओंखाम आंनो आफा नांगौ। मा आफा? बेनोथ' जोंहा मानो आफा गैया मालाय बयनियाबो आफा दंजोबो आंनि लोगोफोरनियाबो दाबे आब'नियाबो मालाय आफा दङ आंनासो मानो आफा गैया मानो नोंल' हारसिं? बुं आंनोबो आफा नांगौ मालाय आफाफोरा जि गिदिर गिदिर मिथाइ लाबोयो दाबे आब'लाबो दाख्लैयो दाबे आब'नि आफाया एकदम गिदिरथार मेथाइ लाबोदों आंबो मोनजादों। आफा थाबाथाय गिदिर गिदिर मेथाइ मोनजायो गोथाव गोथाव ओमफ्राय गस्लाबो गोदान गोदान मोनबाय थायो। जोङो आफा गैया नालाय मेथाइ गोथाव गोथावबो मोनजाया गस्ला गोदानबो मोना। आंनो आफा नांगौ आंनोबो आफा नांगौ जोंहानि आफाया अबाव? मा होनना खिन्थानो आं दा गथ'नो? बुं आंनिया मानो आफा गैया आफाया अबाव थांदों लिंहर न'आव। आफा थाबासो आं गोथाव गोथाव मेथाइ मोनजाबाय थागौमोन गस्ला गोदान गोदान गाननो मोनबाय थागौमोन लिंहर आफाखौ। जायदं बयनियाबो आफा थाया। मानो थाया थायो आं ओंखाम जाया आंनो आफा नांगौ। आइ नोङो आफा नागिरबानो अबाव आफा मोननो थौ ओंखाम जानि थौ दहाय फुङावबो जायाखै नोङो।
मा जाबावनो आं दा गथ'नो मा होनना खिन्थानो दाथ' गथ'आ बेसेबा अख्राथारबो माबायदि बुरखायना दोननो आं दा माथा गरमसो मोनबाय दे आं नोङो जेमान फन खालामबाबो रिसिभ खालामा आं फोजोंसार मिथिबाय हरबाय था जेसेबां हरनो सैलायलांलालै आङो खोपियासो आं रिसिभ खालामनायखाय गुबुन नाम्बारजों हरलायदों सोरनि नाम्बारजों हरदोंबा थाथो रिसिभ खालामा आङो बेलाय फन फैनायखौलाय खोनादोंना खोनायाखै ना बिसोरनिया फोजोंसार गुमैजों नांज्लायनायानो मोजां जायाखै ओइ आब' फन फैबाय थानायखौ नोङो खोनादोंना खोनायाखै मानो रिसिभ खालामाखै थाथोलै रिसिभ खालामा आङो फोजोंसारनिसो खोना मा नोंसोरना दाबो मोजां जायाखै नामा रायज्लायथ'आ आङो रागा जोंदों मानो एसेबां फेनानै रायज्लायनांगौ जाखो बेलाय मानो एसेबां फेनांगौ जाखो एबारनिफ्राय खिजानिबा लोंलायानो नोंनाव निमाहा बिनो नागिरदों खोना नोङो खेबसे रिसिभ खालामनो हाया आरो मोजाङै बुजायबानो जाबाय रिसिभ खालामा एबारनिफ्राय फेनांला होननानै ओरैबायदि रागा जोंखादोंना आं बिदा बेसेबा रागा जोंना दंखायो रायज्लायनोनो गोसो गैखाया नङा खेबसे खिनिखौ मोजाङै रायज्लाया मानो दहायनिफ्रायनो हरगासिनो माथो खेबसे रिसिभ खालामलै खालामालै आङो गोसो गैया गावनि नाम्बारजों फन खालामना रिसिभ खालामिखाय गुबुन नाम्बारजों फन खालामलायदो आरो बियासो बेलेग नाम्बारसो नामा होमबा गुबुनबोथ' जानो हागौ ना खेबसे रिसिभ खालामनो हायाखै मानो खालामालै खालामलै बियो नङाबोथ' जानांगौ ना जुदि बिनि माथो खोनायो दानना होबानो जाबाय आरो रिसिभ खालामनाय खालामनि र' होमबालाय थेवब्लाबो बिनि माथो खोनाबानोखि दानना होखागोन आं दे दानना होबानो जाबाय दे दा रिसिभ खालामाखै मानो हरनायानो थाखैबा एबारो नों हरा आरो ओहो हरा आङो रिसिभ खालामदो हेलौ माथो रिसिभ खालामलाया बिबारि भागिन माबा आनै नामा औ भागिन आं जमुना बिमा मायोमोन माने बिबारि भागिन दाखालिनि थाखाय आंखौ निमाहा दे आं मानसियाबा मा जाखांदोंमोन फाग्लि रखमनो आं नोंसोरखौ बोरैबा बुंफ्लांदोंमोनहाय हागौबा निमाहा दे भागिन दे जागोन दे नोंसोरो आंखौ जोबोद गाज्रि मोनना दंथारो न' भागिन आरो मोनगोनबो देनाय जोंहानि न'आव फैदों आङो नोंसोरखौ मोजाङै बाहायाखै सोर मोना जानो देनाय हागौबा बेनिखायनो निमाहा होबानो जाबाय दे भागिन होगोन ना भागिन निमाहा जागोन दे आनै आं मिथिखागौआनोमोन नोंदि आंखौ निमाहा होखागोन होननानै मानो होनबा नोंसोरो गुबुनफोरनि बायदि नङा बेबारि भागिन जालांनाय जाथायफोरखौ बावलांदो आरोना नोंसोरबो बावलांदो जोंफोरबो बावलांनोसै नङा होमबा भागिन मा बुङो जागोन दे आनै नोङो थिग बाथ्राखौनो बुंदों आलासि जानो लिङा होमबा आंखौ फै आनै फैबानो जाबाय जागोन दे आङो गाबोन नङाबाबो समफोरबाबो थांथारगोन दे भागिन नोंसोर उन्दैयावनो थांनायानोहाय थांथाराखै बेसेबा बोसोर जाबाय आनै फैबानो जाबाय साथामबो फै नोंसोरो साथामबो थांनो हाबालाय थांगौमोन दा नोंसा आमायाबो थांनो हानाय नङाना मोसौ दङ जोंहानि आरो मोसौफोरानो बोरैबा दाखु स्टाइलनि थाखाय जुमुनाया लाबोनोनो हानाय नङा बेनिखायनो नोंसा आमाया थांनो हानाय नङा आरो जुमुनाया थांबाबो नोंसा आमायनो सोर ओंखाम संना होनो नोंसा आमाया बादुलाथारहाय बे बिबारि भागिन ओंखाम संनानै जानायखौथ' बादो ओंखामखौनो खुरना जाया बेनिखायनो थांबाबो आंसो हारसिं थांनाय जागोन दे बिदिबालाय नों फैबानो जाबायानो फैयालासिनो थानाङा थांगोन बेथ' थांखागोन नोङो निमाहा होबानो थांगोन सानखादों आं दे आनै फैबानो जाबाय दालाय माथो खालामदों नोंलाय आङो नै दाखोरथा जानायखाय सिथ्ला सिबदोंमोन दे ओमफ्राय मोस्रोमाथ' हाबा जाबायानो जाबायानो लिंनायाबो जायासै दे जेबो नङा दे होमबालाय सिथ्ला सिबदोंबालाय दोनथ'नोसै मालाबा रायज्लायसिगोन मालाबा माने गाबोन समफोर नोंसोराव थांखासिगोनानो माथो आङो बेथ' सप्तासे थाना फैखागोन आं आनै जागोन दे थानो हागोन जोंफोरथ' मोजांसो मोननो थाबा दे होमबालाय दोनथ'नोसै दे आनै
आयै आं बुंखादोंना बिबारायाबो मोना गुबुनफोर बायदि नङा होननानै आङो निमाहा होगोन होननानै मिथिखागौ बिसोरखौ औ आइ अब आयंगा मजा बहुत ही मजा आएगा मा साना लादों बिसोरो आंखौ जेनेबा आं बिसोरखौ निमाहा बिमारदों न'इसो लेवरा गाबोनथ' थांनो हानाय नङा र' ओमफ्राय समफोर थांगोन ओमफ्राय खेला खतम बिसोरनिया जिउआव नोंसोरनि बायदि रावबो गिदिर सुथुर गैया आंहा बेनिखायनो नोंसोरखौ नागारा आङो आंनि फिसाजोखौ थांनायाव नोंसोरो सोबाना हगारदोंना आरो जोंहानि न'आव फैनानै जोंफोरखौनो दादागिरि देखायफैदोंमोन रावबो बेफोरबायदि खालामफेराखैमोन जोंफोरखौ बेनिखायनो थैनायालागै नोंसोरखौनो खतम खालामनो नाजाबाय थागोन आं जमुना बिमानिया आंनाव निमाहा बिदों आसरित मोनबाय आं बेलाय माथो दाखालिल'सो रायना हरदोंमोन नोंसोरखौ दिनैलाय मानोथ' निमाहा बिलाइखो आरो मानसिया सानना मोनबाय खोना बेनिखायनो निमाहा बिदों आरो जमुना आगैयाबो बुजायबाय खोना बिमाखौ मोनथिलारे आरो आलासि जानो फैनोबो ओंखारलायदों माथो आब' गाबोन नङाबा समफोर फैगोननो फैथों दे बेसेबा बोसोर फैयाखैमोन जोंफोर उन्दै टाइमावसो फैदोंमोन बिसोरो गेजेर ससेयाव आरो थांलाय फैलाय गैथारामोन दा आरो जाफिनबाय जोंहानाव आलासि जानो फैगोन होननायखाय बेसेबा गोसोखौ गोजोननाय मोन्दों आङो आं आरो निमाहा बिनायखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आंबो आब' आं सानथाराखैमोन आनैयादि आंनाव निमाहा बिगोन होननानै आनैया साम' जानो मोजां मोनसो साम'खौनो संना होनांगोन र' फैबा जोंहा एबायसि मानसिफोरानो मा जादोंलै बिसोरलाय केन्सार बेमार जायैखौनो केन्सार बेमार जादों होननानै सैथान खालामनानै फैसा बिफैयो आरो सोरबा जानायखाय लाजिनानै नोंसोरखौ दोखो दोखो रायहरो आरो निमाहा बिफिनो मा हमनो हायालै आं बिसोरनि बाथ्राफोरखौ जियानो जायामोन थेवब्लाबोथ' बुजि मोनबायना बिसोरो जोंफोरनियाव निमाहा बिफिनबायना आनैया गावनो बुंदों जालांनाय जाथायफोरखौ बावलांदो जोंफोरबो बावलांगोन होननानै बुजिबायबाथ' मोजाङानो देनाय थेवब्लाबो बिसोरनि बाथ्राफोरखौनो फोथायनो हाथारा आं जियानो जाया माने निमाहाथ' बिदोंना